যতन নফुं কাহাম মবিলাইকে খারনাংমনি কক থানায় 6 তারিখ ডিসেম্বর 2025 সালমারিও ট্রাইবেল ওয়েলফেয়াरनि डाइरेक्टर অফিস হইতে কাইসা নোটিফিকেশন তিখলাইজাখা খোয়াই ডিস্ট্রিক্টনি বাগৈ খোয়াই ডিস্ট্রিক্টত দুইটা সাব ডিভিশন দङ ট্রাইবেল ওয়েলফেয়ার ডিপার্টমেন্ট হইতে ইলেকট্রনিক অটো বাংনাयनि বাগৈ যে ओंको शेयर खाइजाखा आरो नुखा जे गोबांमा ओंको साब डिविशन नि आन्दार ब्लक जे रिजाखा आबन बिसिंगो जत्तनि कममाखा खवाई डिस्ट्रिक्ट चिनी रामचंद्रगढ़ एसेम्बलिनि पद्मबिल आरडी ब्लक नुखा चिनी मिनिस्टार विकास देबबर्मा बिनि कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सिनि आन्दार निनि मुंगिया कामी आरडी ब्लक बो साइसुंग 200 ततलांखा तेलेंबरानो 26 तारिख जाखा कल्याणपुरनो 26 तारिख जाखा तलासिकनो 26 तारिख जाखा खवाइनो 26 तारिख जाखा अथच रामचंद्रगढ़नो जत 13 तारिख जाखा एखाय अमतिया हायखायै निनि आनि खालायै बिनो सामुं तामुं आं बिलाइखे सेलेंगो बिलाइखे चाजायगांखा आंनिया डाइरेक्टर बे कक सालायका डाइरेक्टर आनि खा दुमाने कक साका एवं अम जुदि ठीक भाबे बागजागे हिंगाखाय एवं जुदि रामचंद्रगढ़नि लुकुरग्न जुदि वंचित खालायजा खांगाखाय सरकारनि रां बाय सरकारनि पैसा बाय पाइजाक अतु बाखिनि जुदि निनि आनि खालायजा खांगाखाय जुदि रामचंद्रगढ़नो जुदि जत नकल खिखलाय तने देखाखाय रामचंद्रगढ़नि बररक कोनो दिनबो सिरिं टंगला रामचंद्रगढ़नि बरक अबन तुयै चबावन नखनाय एवं जुदि इमिडिएटली जुदि अबन जुदि संशोधन नंगिया हिंगाखाय जों फाइनाय 27 तारिख चिनि खवाय तो आगरतला लामानो जों कासुनाय एवं 23 तारिख चीफ मिनिस्टर बरम गनां डॉक्टर मानिक साहा खवाय फाइफ्रो आनि खादुमाने कक जानंनाय रामचंद्रगढ़नि लुकरंनि खादुमाने ककनो जानंनाय आं खा खलायो अमन दात्तिनो बिसिंगनो संशोधन खायै अन्तत रामचंद्रगढ़नो जतनि गोबां रिनानि बागै आं कयजाओ तामने हिंका ट्राइबल वेलफेयर मिनिस्टारनि अमतै वैषम्यमूलक आचरण निनि आनि खालायमानो जों गसुइना हात मांगलाक एवं सारा त्रिपुरानि जत एमएलए ननबो आं सानानै नायो नंने एलाकाव अटो रिक्शा बाखिनि साबनि एलाका जा साबनि एलाकानि ब्लक बुसिक लायखा अब नरबो नायनायदि अमतै हायखाय ब्लायखा खानांमोनि कग्र जों गोबां जागानि एमएलए बाय आं तिन फुङावबो कक सालायखा सुतरां आं सानानै नायो जे अमतै निनि आनि खालायै जे बागजागमानि अम मुथाकनानै उंखन एवं जतनन समानखाय बांनायनि बागै आनि कयमुं टंनाय जतनन हामबाय।